Halo आंनि YouTube फेमिलिफोर माबायदि दं नोंसोर वेलकाम बैक टू माय चैनल जनालनि जो गासिखौ बरायहरबाय आं दिनै मोनसे गोदान भिडिअ लानानै फैलायबाय दिनैनि भिडिअखौ स्टार्ट खालामदों सानसुनि जानायनिफ्राय ओमफ्राय नै जोंहा दिनै ओंख्रिया जेबो गैया मिरामिस लाफा मैद्रु आलु बाथोन जि गोसो जादोंमोन दिनै एकदमबारे फुङाव सिखारनानै सानदोंमोन आरो अमा दिनै सेरसे लाबोनोसै ओमफ्राय उनाव आरामसे लाफा मैद्रु संनानै जागोन ओमफ्राय दिनैनिफ्राय एकदमबारे जाला डाइटिं फुल डाइटिं दिननानै ओमफ्राय सेस एकदमबारे माबाया प्लेनिंआ सेस माने आयं थैदो जोंहानि बाबामोननि काजिन ब्रादारनि हिनजाव माने आयंआनो जाबाय ओमफ्राय बेनि थाखायनो दा जोंहा जेबो मोनजाला खालि रुनायल' मोनजासिगोन आरो दाहा थाङागौ मानि नायलांसै मा मा शुट खालामनो हायो दिनैनि ब्लगावहाय आंजों थाफाबाय थादो दा जानोसै सानसुनि ओंखामखौ रुनाय मैया खनसे आबैनि थैनाय बिदि टाइमावनोमोन आबै थैनायाव रुनाय जानानै बयहाबो खिनाय जाजोबदों ओंखाम जानायावनो बुंबाय आं रानिया आसलते आंखौ डाइटिं खालामगोन होनबाथाय फोथाया इयो आंबो बिनो नालाय ओमफ्राय आङो जानायनि भिडिअ बिराद लाबोनो नागिरो खिन्थु आङो जानायनि भिडिअखौ बिराद बायो आं बिराद बुरजा जायोना ओमफ्राय उनाव लाजिलायलाङो आङो खनसेनो जि बुरजा सोखायो दा आङो दा एक्टिं खालामफ्लानो रोङाना एसेल' सोनायनि ओरै बिदि जानानै दे दा जाग्रोनोसै लाफाया खिन्थु बिराद गोथाव जादों आंनि बारिनि ओमफ्राय आलासिबो दङ जि जारला जाहा दा बिसोरो रुनायल' मोनजाबाय जों इबा मा साननानै फैदोंमोन बेदर जागोन सेस जाजोब्बाय दा उपाय गैया दा जोङो जाग्रोनोसै आङो जानायनि भिडिअ लाबोला ओमफ्राय उनाव मा खालामगोन ओरैहाय खोन्थागोन आङो दा दसे उनावहाय दैमायावबो थांनो नागिरदों जोङो खिनो ओमफ्राय दैमायाव मानो थांगोन बेखौ उनावहाय खोन्थागोन दा नायलांबाय थादो ओंखाम जानायनि भिडिअखौ लाबोला दा दैमायाव थांनानै लोगो हमगोन ए माया हरलांदो आबा कलेज नों दा मायाव थांनो नागिरदो मायाव ओइसान न'आव ए नंगौ ओमफ्राय मा लादो नोङो अन्थाइ लादो मा न' मा खालामनो नागिरदो ओइसानाव खामानि मावहैगोन ए जोङो दैमायाव रिल्स बानायनो थांनायदों हा दैमायाव थांग्रोनानै इसानि न'आव थांगोन दैमायाव थांग्रोगोन थु ओइलाय इसोर दैमायाव थांग्रोबायनो थु ओइ साबिखौनो मानो सख'बाय थादों नोंलाय इसोर थांग्रोबाय थु होमबा जे लादो इदि ए गलांबायना दा इयो जिबाय अन्थाइखौलाय मानो लादोलै नोङो थोरिका लानांला दोनदो जि जुफुर जुथुर गाननायाबो थननानैबो होबाबो बोखारफिनो मालाय इदि माबायानो हिनजावफोरासो इदि लायोनो मालाय आखाइ गोलाव माबा गुसुं इदि थननानै हिनजावफोरासो लायोनो ओंखायनोथ' गाव लाया बिदि थननानै थनना होबाबो बहनजोबो एसे आराम थाथ' होनदो इसोरबो थाथ'आ सान बिथाङा माथो हरगासिनो जोंखौ दैमायाव फैबाथाय ना हमनाय प्रसेसफोरखौ गोसोखाङो आरोबाव मोननैसो दंबावो जोंनिथिं ना हमनायनि आदबा बेखौ लासै लासै शेयार खालामबाय थागोन ओमफ्राय हरावबो हमनानै जायो जोंनिया बैहाय दंबावो नै बेहाय ना जाबोर होनानै दोनदो दै नै बिदिहाय ना जाबोरखौ होयो बिदि बे जे सु होनो बेखौ लाजि सुना कटं सु होनो
लाजिसु ना माबा कटंसु होनो ना बेखौ माबानानै हानानै बैदियावहाय होयो खुन्थिया दोनानै ओमफ्राय सप्तासे सप्तानै बिदिजों बोखाङो आरो जेजों होमब्लाना मोनोना पेव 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 थिखांनाय गोजा बेफोर ओइ मैदेर दङ आबा इखिजाय खारबो दे जोङो रिल्स बानायनो फैदों बेवहाय रिल्स शुट खालामनो फैदों दिनैहाय खालामनोसै जाय जाय आंनि इन्स्टाग्रामखौ फल' खालामाखै थांनानै फल' खालामहै जनालिनि जिउ आरो जाय जाय आंनि पेजखौ फल' खालामाखै बेखौबो थांनानै फल' खालामहै जनालिनि जिउ गासैयावबो जनालि जिउ नुबानो फल' खालामजोब ओमफ्राय उनाव बुंनाङा दे आब'आ मा बिदिहाय मैया गाननायखौनो गानलायखो होननानै आब'ना दख'नायानो गैया खोमा आब'आ दख'नायानो गैजा रोङा होननानै बिदि होननानै साननाङा बिदि नङा नंमारगौ दख'ना गैमारा आं नांखादों बेखौनो गानदों आङो दे ओइ सेन्देला लायथों नोंनिया ओइ सानानो हाबलांबाय दस' हारसिंनो गदैयो नुवाखै गेलेनाया आबा मा खुरदैहाय हा हाखर मानो हा ओरैनो थांसैथ' थांसै हा गुरै गुरै ओइ नै सोर फैदो नायलाय नै सोरियो हा सोरियो जोब्बाय जोंना रिल्स शुटआ थांनोसै दा न'आव दे मोसा होमबासो साफायनो हायो हा बेनिखौबो साफायनो फै थांसै फै ओइ सेन्देला गानफैद' ओइनै नोंना लादो टपाया लादो नोंना सोंनि बे आइथिं मोननाया सोर सोरनि आंनो कमेन्ट्स खालामनानै खोन्थाहर सेलारि मोनबाथाय गिफ्ट हरगोन सोर सोरनि आइथिं बेखौ खोन्थाहर बे मोननै आइथिंनि भितराव सोर सोरनि आइथिं अबे मोनसेया सोरनि आइथिं आंनो कमेन्ट्स खालामनानै खिन्थाहर आङो गिफ्ट अवे ना मा होनो बेखौ लाखिगोन नेक्स्ट इउटुब पेमेन्ट मोनब्ला ओमफ्राय उनाव बेसोर सानै मानसिया माथा मारिगासिनो जे गावसोरो फेक एकाउन्ट खुलिनानै इउटुबनिफ्राय ओमफ्राय बेयो उमुगनि आथिं बेयो उमुगनि आथिं होननानै खिन्थाहरनो थ' आं मिथिखादों बेखौ आङो नायगिरनाय जागोन नायबिजिरनाय जागोन CID लगायनानै दा जों थांनोसै ओमफ्राय आरो नोंसोरनो मोनसे खोथा खोन्थानो नागिरदों आं जों गामिनि बेखौ नायलाय खनसे खाथियाव लाबो इखौ माबा नाङालै दै लोंनाय लेथ्रा खालामनाङा थ' बे बुस्थुआ मा मिथिबायना साननो हागौ बे मायबा मोनसे ओरैनो जाफ्लाना थानाय हाखर होननानै खिन्थु बिदि नङा बेखौ जों गामिनि मानसिफोरा गोदोनिफ्राय जों माने जेथिया जों गामियावहाय दंखल न' गैयामोन होमबाना नैबेदि खुरनानै दै लाङोमोन बेनिफ्रायनो दै जायोमोन ओमफ्राय दाबो नैबे खाथिनिफोरा बिदिहाय दै जायो आरो बेनिफ्राय सानब्रै सानबा बिदिनो थायो बेयो मोजां साफा दै ओंखारो बेखौ सारै सारैहाय दै गोदान ओंखारोना बेखौ थांनियाबा लाङो ओमफ्राय नैफोरावबो बानायदों बेफोरो जामबाय गैला मोजां नंला बियो नैफोरबायदि आरो नैहायबो दंबावो ओमफ्राय जोंबो गोदो बिदिनो लाङोमोन बिदिनो खुरै खुरै ओरै जाजोबोमोन फुरा बिदिनो खुरनाय गोजा गोदो खिन्थु दा आरो दंखल जाजोब्बाय ना बाबाखौ नेसा अ फैदोंमोन फैदोंथ' आरो अबेखि
बाबा गणेशनि आगाननो मालाय बियो बेटुनि थाखाय थांस गिबाय नङा बाबा गणेशखौ गिबायनो आंनि सोलोया गिबायनो बाबा गणेशखौ जों गामियाव दाख्लैयो मैदेर फैदोंमोन माने दाख्लै आं भिडिअ हगारनाया नङा दस्रा हाग्रानि मैदेर फैदोंमोन मासे बाबा गणेशखौ गिबायनो सुमलांखो होमबा ओमफ्राय लोगोफोरखौबो सुमहो दे होनहर दे ओहो इखौ नङा बे लोगोफोरखौसो दे होनहर केमेरायाव होनहर अ गुड नों मैया हेपि बार्थडे टु इउ होननाय माबायदि होननाय खोन्थालाय हेपि बार्थडे टु इउ उइश मी होन wish me oh no that's my wish book blessing me दा लोंनोसै इभिनिं टि मोना जालायबाय जि लुबैबाय थादोंमोन आं दाख्लैनिफ्रायनो गथा गाइखेरनि साहा फुदुंगोन आंनि स्टाइलनि होननानै गोथाव जाबावाखैसो बांद्राय गाइखेरखौनो दाना मोजां मोननो नागिरला एकदमबारे फाल्तु जाजोब्बाय मा ओंख्रि जागोन मा मागोन जालायलायलाङो बिदि मानसि थैबाथाय दाथ' गोजां बोथोराव एसे मोजांसो माबा माबि रुला रुलि जानो हायो आलुफोराबो गोरलै बाथोनफोरजों जानो हायो बिदिब्ला भिडिअआ दिनैनि थाखाय बेखिनिसिममोन खामानि मावहैनांसिगोन ओंखाम संहैनांसिगोन ओमफ्राय आङो बांद्राय जेबो लाबाय थाला माथो लाबाय थानो दा संनाय खावनायखौलाय जेबो गैखाया स्पेसियेल जेबो गैया बेनिखायनो भिडिअखौ आं बेखिनियावनो फोजोबथ'गोन सानबाय आसा खालामो भिडिअखौ नायनानै मोजां मोनगोन ओमफ्राय मोजां मोनोब्ला लाइक खालाम शेयार खालाम कमेन्ट्स खालाम ओमफ्राय आंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालामना हो आरो बेल आइकनखौ प्रेस खालाम जाहाथे आंनि भिडिअनि गोदान आपडेटआ नोंथांमोनाव सहैयो होमबा दिनैनि थाखाय बेखिनियावनो फोजोबनोसै लोगो मोनलायगोन आंनि नेक्स्ट भिडिअ होमब्लासिम मोजाङै था गोजोनै था अनज्लायनानै था ओमफ्राय आंखौबो अनबाय था आरो आंनि पेज आरो फल'खौ जनालिनि जिउ बेखौ फल' खालामनानै हो दा बेखिनियावनो दोनथ'बाय बाय बाय